मुगानि बयनिसिमबो गोजोननाय हामलायनाय अनसायनाय थाबाय आरो बरायनाय थाबाय आरो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो। दानिया फैदो लोगोफोर, रायजोआव दासान्दि हिन्जाव खारनाय गुबुन गुबुन जाथायफोर जानाय दायो माने बिटिआरआवहाय बेबायदि जागासिनो दं आरो हिन्जाव खारनायाथ' फ्राय माने दासान्दि कालसार बायदिसो जानो हमबाय आरो बर' जाथिनि गेजेरावहाय। जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव बेबायदिसो जाबोगासिनो दं आरोखि। जाबोगासिनो दं, मा जाबावनो बर' माहारिनि गेजेराव न'खरफ्राव मा जानो हमगासिनो दं आरोखि। दिनैहाय खावा खालथां हिन्जावजों हौवाजों आरो गथ' गथायफोरजोंहाय बेबायदिनो न'खरफ्राव दावराव दावसि सुख सान्थि गैयै बेफोरबायदि जानो हमबाय आरो हिन्जाव खारनायाथ' आरो हिन्जाव खारनाय आरो बेबायदिनो हिन्जाव लानानैहाय खारनायाथ' बे मोनसे बर' हारिनि गेजेराव कालसार बायदिसो जानो हमबाय आरो बेबायदि जायोब्ला जोबोद डेन्जारास आरो मुगैथाव आरो लाजिथाव जागोन आरोखि। हारिनि गेजेरावहाय अनागारि जागोन आरोखि। दायो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिखाथा थाना बुहुरफार गामियावहाय बेबायदिनो अनजालु बसुमतारिनि बिसि माइनाव बरगयारिया बहाबा खारखोमानानैहाय दङ होननानैहाय दासिम न'खरनि मानसिफ्रा खौरां हरगासिनो दं। खौराङाव मोनथिनाय जादों आरो ससियेल मिडियायावहाय। बे माइनाव बरगयारिया माने अनजालुजोंहाय हाबा जानायलाय बेबायदिनो फिसायनि टाइटेलखौ लानानैहाय बेबायदिनो बसुमतारी, ओमफ्राय गावनि जोनोमनिफ्राय लानाय जि नाम बियो जाहैबाय टाइटेला जाहैबाय बरगयारि आरो थारमाने हाबा जानायनिफ्राय बसुमतारी जादों आरो माइनाव बसुमतारी। दासिमाव बिहा माने गथ' सानै दङ होननानै बुंदों आरो गथ' सानै माने आं उनावदि बावबाय आरो गथ' दङ आरो माने दा गथ'आ बिमाखौ नागिरबायो, ओमफ्राय मोनावबो बेबायदिनो उन्दुनाय थिग गैया, बेबायदिनो गोदाव सोराव खालामो, गाबो, ओमफ्राय ओंखामफोरखौ जानाय जाया, सिन्था धारा खालामो आरोखि बिनि गथ'आ, माइनाव बसुमतारिनि गथ'आ। ओमफ्रायो न'खरावथ' दासान्दि असान्ति, बिखुनजोफ्राबो दासान्दि माने बेबायदि मोनफिननो थाखाय हामलायगासिनो दं आरो माब्ला फैफिनो बिनिनो एसे सिन्था आरो। ओमफ्रायो अनजालुआथ' जेब्लाबो वेलकाम आरो जेब्लाखि फैया मानो फैनो हागोन आरो माइनाव बसुमतारी। नोंथाङा गोख्रैनो बे अनजालु बसुमतारीजोंहाय संसारखौ जाफैफिनदो। नोंथाङा गोख्रैनो फैफिननो नाजादो, नङाबा माने उननि समावहाय माबा मोनसे दुखुनांथाव फिनजाथाय जानो हागौ आरो। बेनिखायनो खावलायबाय माइनाव बरगयारि, नोंथाङा गोख्रैनो फैफिनदो बेनिखायनो खावलायनाय थाबाय आरो बहाबा नुसनबायदोंब्ला बे माइनाव बरगयारिखौहाय गोख्रैनो खोन्थाहरनो नाजादो आरो। आङो बे अनजालु बसुमतारिनि न'खरनि अनजालु बसुमतारिनि कन्टेक्ट नाम्बारखौ थाम्बनेइलावहाय होगोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे नाम्बारावहाय बेबायदिनो फन बुदो आरोखि बबावबाफोर माने माइनाव बसुमतारिखौ नुसनबायोब्ला आरो दायो दासिमनि रादामा बेनोबाव, माने जायफोरा गेस कानेक्सन खालामदों आधार कार्डजोंहाय, सिगांहाय गेस बख'दोंमोन, LPG गेसआनो होन, इन्डेन गेसआनो होन, जायफ्रानाखि गेस बेबायदिनो दङ, बिसोरहा माने दासान्दि नैबे सेप्तेम्बर मास 30 सिमावहाय आधार कार्डजों बेबायदि गेसनि लेखाजोंहाय बेबायदिनो लिंक खालामनांगोन आरो। नङाबा नोंथांमोना बे
गेसनि फैसा हाबनायखौहाय नोंथांमोना मोननाय नङा आरोखि साबसिडिखौहाय। बेनिखायनो मोनथिहोनाय जाबाय बेजों लोगोसे। आरोबाव बेजों लोगोसे माने इन्डियायावहाय दा इन्डियाखौहाय खोमोरनानैहाय दायो माने भारत खालामनो नागिरदों। थारमाने इन्डिया जाहैबाय माने इंलिसनि सोदोब। बे इंलिसनि सोदोबखाय इन्डियाखौहाय दा इन्डियाखौ खोमोरनानैहाय दायो माने भारत खालामनो नागिरदों आरोखि। थारमाने इन्डियाया इंलिसनि नालाय गोबां बेबायदि क्राइटेरियाफोर दङ। बिनिखायनो बे इन्डियाखौ खोमोरनानै BJP पार्टिया बेबायदिनो सेन्ट्रेलनि जि गेदेर गोलावफोर बिसोरो दायो माने इन्डियाखौ खोमोरनानैहाय भारत बानायनो नागिरदों आरो। बेनो आरोखि खौराङा। बेखौ लानानै दिनैहाय माने इन्डियानि फैसाफोरखौहाय माने गोदान बानायफिननो नागिरदों आरो नोंथांमोन। आरो बे फैसाखौ आरोबाव फिन गोदान बानायफिनबावोब्ला पाब्लिकफ्रा बेसेबां हेरेसमेन्ट जाबावगोन थाखा फैसा सोलायनायावहाय। सोरनिबा न'खरावहाय बेबायदि खरर थाखाफोर दङ, लाख लाख थाखाफोर दङ। बिसोरखौ माने एक्सचेन्ज खालामफिननांगौब्ला बेसेबां प्रब्लेम जागोन। थांनाय समफ्रावहाय फुराना 500 गोमो नटखौहाय सोलायनायावहाय बेसेबां मा जादोंमोन, हागोर मोनै जादोंमोन। बेबायदिनो गोबां मानसिफ्रा थैनो गोनां जादोंमोन, सोरबा सोरबा बरिं जानानै। दासिमावबो बेबायदिनो इन्डियानि थाखाखौ आरोबाव सालायफिनबावनायावहाय बेसेबां हान्थुर जागोन आरोखि लोगोफोर। गोबां मानसि थैनो हाबावगौ आरो बेबायदिनो टेनसन लानो गोनां जाबावगोन आरो। हामबायसै बिदिब्ला भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै लोगोफोर। अब्ला भिडिअखौ जोबजासे नोंथांमोना नायलांदो। हामबायसै, थेंक इउ।